जेब्ला आङो खामानियाव फैबाय मावबाय फुंनि हाबाफोरखौ आं गासिबखौबो रेडि खालामजोब्बाय मावजोब्बाय जेब्ला जानाय लान्चनि टाइमावहाय ओंखामजों माबा होयो पापर सावनानै होयो नालाय फ्राइ पेनावहाय आङो थाव फुदुंदोंमोन थावा जेला आं फुदुङो अब्ला आं पापर सावनायखौ दोननो आं जेब्ला आं खेरखा लायनो थाङो अब्ला बे खेरखा लायनो थांनायावहाय आंनि लोगोफ्रा संख्रि साहा लोंनायलाय आंबो लोंबाय आं गोबां मोजां मोनो संख्रि साहाखौल' आं लोंखायो नालाय संख्रि साहाखौ जेब्ला आं लोङो आं बावबाय ओमफ्राय आंनि लोगो सासेया जाय ओंखाम संग्रा बिथांजोआ होनबाय आब' नोङो बे अमा बेदरखौ संख्रि साखि आं मेजेम गोजा आं जाया आं साखिया इदि होनबाय आंखौ सिङावहाय बाबु दङ होनबाय बाबुआ मालाय बाहेराव थांदों बेखौबो जों मिथिया आंहाबो बावबाय दाना अरा ओरैबायदि जोंब्लावजोब्बाय जोंनि गेसआ बिराद गिदिर गेस सालायोना आङो बे गेसआव बिराद गिदिर अरा बिदि गोजौ जोंबाय बेबायदि गेस दावदाबनायाव बेवहाय बे फ्राइ पेना नुला बिनि महरखौनो माने ओरैबायदि जोंबाय आरो गोजौ ओमफ्राय बे जोंना ओंखाम संग्राया गिनानै अरखौ खोमोरबोबाय बियो ओमफ्राय आरो सासे बाबु दंबावो बियो जेने थेने आखाइखौ हमनानै बाहेराव लाबोबाय अब्ला बेखौबो आङो बुथुमना लांना जेला आं थावखौ लुयो अब्ला अरा मानसिनि गोजौ जोंसिनो आरो दोनबाय आं ओमफ्राय आरो एसे बार फैबा बारा आंनिथिं फैयो जों जेबो राहा मोनैलाय माबा मोनसे जोंनियाव बेबायदि बुद्धिया फैबाय बाला होबाय बालायाबो अर जोङो दै होबाथ' दैया जोंब्लावसिनखायसो ओइ दिनसो आङो मिन्थिदों जेब्ला अर जोङो अब्ला दै होबा माने अरा जोंसिनो होनना आं ओइदिनसो मिन्थिदों आरो आं मोनथियामोन ओमफ्राय जोंनाव मोनसे माबानि फाथोनि बस्था दङ बे बस्थाखौ दैयाव सोमनानै जेब्ला जोंनि माबाया जोंजों मावग्रायानो बियो दैयाव सोमनानै गारबाय बे होनाखै बावबाय बेहाबो समबावबाय रावबो खाथियाव थानांला आं गारनोसै बे होनासै जेब्ला दैखौ बे बस्थाखौ दैनिफ्राय बोखांनानै ओरै गारो अब्ला मोखाङाव आंनाव फुरा अरनि पावारा बेफोर आंना थांनाय मासाव बेफोरो गिदिर थिफुजोबनाय गासिबो बे खामजोबनाय आंना बे गासिबो खामजोबनाय बे मुसुगुर गासिबो खामजोबनाय आं सानदोंमोन ओमफ्राय आंखौ होनबाय बिसोरो माबार जाबाय नामा नोंनाव होनबाय आं जाबाय बिराद जाबाय आंनाव बिराद आलौजोब्बाय आं थानो हायि बायदि जाबाय आं अबाव थाबावगोन बेबायदि अब्ला आंखौ होनबाय जोंहा मोनसे इमारजेन्सिनि थाखाय जोङो मोनसे मलम लाबोनानै दोनखायो अर खामनायफ्राव लाग्रा बे मलमखौ फुरा आंनियाव मोखाङाव फुननानै लाजोबबाय अब्लाबो आलौगाया ओमफ्राय आंखौ होनबाय लोगोफ्रा थांदो आब' नोङो न'आव नोंनि महरा बेलेग जाबाय गोजा जाबाय गोसोम जाबाय आरो उनाव गोजा जालांबाय ओमफ्राय बेफोर गासिबो बुगा बुगि मोनबोजोब्बाय ओमफ्राय उनाव आङो न'आव थांबाय न'आव थांनानै मा खालामहैखो आंनावहाय जेबो मुलि नांला आंखौ एसे डक्टरनाव थिनबाय आंनो जेबो मुलि नांला आंनाव बेफोरनि मुलिया दंखाजोबो होनबाय ओमफ्राय आं रावनोबो फोरमायाखै बे बाथ्राखौ आं बिदिल' बुंदों जेब्ला आंनि टाइमसिम 4टायाव आंहा सुथि जाबाय 4टायावहाय आं न'आव थांनानै मा खालामहैदों बे बिखायाफ्रा आंना आलौनायजों थानो हायि बायदि जाजोबदों बेफोरावहाय इसोरनि अननायजों मोनसेबो दाग गैया आंनावहाय जिसु आइ मारिया होननानै आङो बिदिल' बुंनो हाखादों ओरैबायदि अरनि पहरा आं दायो गोसोखांबाय थायो ओमफ्राय ओरैबायदि गिनाय हाबबाय आंनाव मोदोम मावजोब्बाय गिबाय आङो अरनि आलौनाया बेबायदिसो आयौ आं माब्लाबाबो जोनोमनिफ्राय आं बेबायदि जाफेराखैमोन न'आव थांनाय लोगो मा सानखो आङो बैखौनो आं सानबाय थायो आगै आलफनसानि हा आरो फास्कायाव आसिस मोननाय दै आरो बिबार न'आव थांनाय लोगो आथिं आखाइ सुवाखै आंनाथ' आलौनाया थानो हाखाला नालाय दरजाखौ खेवना न'आव थांनाय लोगो गेलासाव बे दैखौ लानानै आसिस दैखौ लाबाय आं आसिस दैखौ लानानै आगै आलफनसानि हाखौ बे दैयाव होबाय आङो सोमबाय आरो बिनिफ्राय बिबारखौबो सोमबावबाय आं ओमफ्राय आं बिनथि खालामबाय आगै आलफनसा नों आंनि थाखायहाय नों बिस'नानै होदो नोङो नोंथारगौ बिफा इसोरजों नों सोरगो रायजोआव दङ आं फोथायो जेरै नोङो गुबुन मानसिफोरखौ गोबां बेमारि रुगियाफोरखौ नोङो बिस'नानै होनानै सोखा जानायखौ नुदों आङो थिग बेबायदिनो दिनै आंबो सोखा जानायखौ मोनगोन आंनि आलौनाया थानो हायि बायदि जाबाय आगै सना नों आंनि थाखाय बिस'नानै हो बेबायदि आं जेब्ला आं बिनथियाव गसंनानै दसे बिनथि खालामनानै आं बे दैखौ लोंबाय आधा गिलासखौ आं लोंनानै दसे थाबा आंनि आलौनाया बबाव आं मिथिया आरो बे दैजोंनो आंथ' मोखांखौ जेबो फुलिनो हाखाला नालाय बे दैखौ ओरै सारस्रिनानै लाजोब्बाय आं गिलासनि दैखौहाय होमब्ला दसेनि उनाव आंनि आलौनाया गैला आरो मोनसेबो आंनि आलौनायखौ आं गोसोआव दङबा माने आंनाव गिनायफ्राबो गैला आरो दा बेनि उननिफ्रायनो आंहा गिनायबो गैला
जेबो गैला आरो आंनाव खिन्थु आङो बेबायदि आं रोङामोनब्ला जुदि आं बे रिट्रिकआवहाय बेवहाय आं 13 तारिखआव फैनानै जुदि आं बेबायदि आगै आलफनसानि मिराकेल खालामनायफोरखौ आङो नुवामोनब्ला आं मा जागौमोन आं हस्पिटालाव थानांबाथ' खम गिदिर गिदिर बेफोर आंना सेवजोबगौमोनदां आं दा बेफोरखौ सानो ओंखायनो आं आगै आलफनसानो हाजासे हामबाय होयो आरो जेब्लाबो आगै आलफनसानि थाखाय आङो बावा आरो आं बिबायानो थाखायो गुबुना जेखि बुङा मानो मालायनि बुंनायखौ आं जेबो खोनासङा आरो आंनाव आरो मोनसे दंबावो मानोना आंहा सिगांनि जाथायफ्राव बेबायदिनो जालांखाबाय गोबाव बोसोरनिफ्राय जि दिननिफ्राय आं बे 13 तारिखखौ गाजेनदों बे दिननिफ्रायसो आंनि गोबां देहानि सोखाजानाय बेमारखौ आं आंनाव बेमाराथ' गैयामोन अब्लाबो आंनि न'खरनि गोबां जाथायफोरखौ आङो सोखाजानायफोरखौ आं मोनखादों आरो आं साबसिननिफ्राय साबसिन दायो गावखौनो गोहो बोलो मोनबोसिननाय मोनबाय आंनि गारांफ्राबो बोसोरथाम आङो आंनि रावा मोनायाव फंसेबो फुथिखायामोन बेलासियाव सानाव आङो जि रायलायो ओरैनो थुसेब सेबसेबाय आं रायलायो दाथ' आंनि रावा बहुद क्लियाराव फैबाय ओरैबायदि मोजां मोनबाय बेबायदिखौ आं मेथाइ खननो हायामोन गिर्जा मोनफ्रोमबो देवबाराव आङो गिर खननो हायिनि थाखाय आं गोबां गाबोमोन मोदै रुखु रुखु हांमा सुरा सुरा आं गाबोमोन माखासे न'खरनि जाथायफोरनि थाखाय माखासे आं मानो बिदि आं मेथाइ खननो मोजां मोनो मानोना आं उन्दैनिफ्रायनो आङो इउथआवहाय क'यारफोरजों थाफानानै आङो मोसानाय मेथाइ खननायखौ आं मोजां मोनो आंखौ मानो गेजेर ससेयाव बेबायदि खालामखो जिसु होननानै आं जिसुजों रायलायोमोन बेखौबो आंनो जेबो मुलि नाङाखै माबा गोबां डक्टरजों आं नायबाय बेहायनो बर्नगावआवनो ना जोंनि सिभिलावहाय बे डक्टरा बेमारखौनो मोनाखै आंखौ मोनसेबो ओमफ्राय माथो दंबावो होमबालाय माजोंथो हामबावगोन आंथ' मुलिखौ जानो बायो आं जाखायासै मुलिखौ जिखिनि हरदों फालागासिखौ आं जादों बेनि उनाव आं जायाखै बेनिफ्राय आङो बे बिबारफोरखौनो आंनि मुलि होननानै आं बे बिबारखौनो जायो आं दैफ्रावहाय हाफोरखौ होनानै हाखौहाय बे आसिस दैयावनो जा न'नि लोंनाय दै गारहायावबो होनानै दोनखायो आं जेब्लायबो बेखौ आं दोनखायो आरो बिबारखौ मा खालामो आं ओंख्रि सेरनायफ्रावबो ओंख्रि सेरफाजोबो आं ओंखाम संनायफ्रावबो होफाजोबो आं बेबायदि आरो ओमफ्राय बेजोंनो माने आंनि न'खरनि माखासे असान्तिफोरखौहाय आङो गोबां गोजोननायाव मोनबोबाय थाबाय ओंखायनो आङो फोथायो बे बिबारानो जोंनि मुलि जोंनो अजाबो नाङा डक्टरबो नाङा फोथायनाय थायोब्ला आरो आंनाव मोनसे दंबावो दाखालि आंना फिसालाया गोब्राबथार माने लोमजादोंमोन बियो बेबायदिनो दुर्गा फुजा समाव बियो जोंना पेरिसाव इयुथफोरजोंहाय थाफैबाय गावसिनि इयुथ कनफारेन्सआव दुर्गा फुजा जेब्ला बे जोबनानै थांनानै न'आव थांनानै लोखि फुजा समाव बियो गोबांथार लोगोफोरजों बेरायबाय जाबाय लोंबाय बिनि जिउआव मा जाखो आं बिनि थाखाय बेखौ आं गोबां बुजायो नाथाय बुजायबाबो हायैयाव आं जिसुजों रायलायदों जिसु दिनै आङो बे आंनि फिसाखौ जोनोम होनानै जुदि आं मोजां खालामनो रोङिया आंनि गोबां गोरोन्थि बेनिखायनो नों आंखौ निमाहा हो आरो आंनि फिसानो सानख'हायै सैख'नो हायै बिनि देहायाव बिनि जिउआव माबा मोनसे आनजादखौ नोङो होदो आरो नों होथारनांगोन जिसु अब्लासो बियो गावनि बिमा आरो बिफा गेदेरफोरखौ बियो मिथिनो रोंगोन बेफोरबायदि होननानै आङो जिसुनाव थारैनो जिसुआ बेनो सैख'नो हायै सहायनो हायै खस्थ'खौ होबाय बे फिसानो ओरैबायदि जन्दिस जाबाय जन्दिसफोरखौहाय आङो नायबाय जन्दिसा मोजां जालायबाय आरो बे साननै थाबायनो हायै जालायबाय साननै थाबायनो हायैयावबो आं बेखौ ओरैबायदि खालामदों खालि बे आगै आलफनसानि बिबारखौनो बाबा नों बेखौ जा फिसाया जायोबो जाबाय थायो बेफोरखौनो चक्लेटफोर बायदि माबा जायो आरो जानो होबानो जालाबायो जादो बिदिनो आं बेफोरखौ जाहोयो आरो बे हाफोरखौ आङो बिनि बिसिना खरसाफ्राव आं सारनानै होयो आरो दा बियो उन्दुनो हायै समावबो बेबायदिनो मोजाङैनो उन्दुलांबाय हरनि 11टा 12टा आं सोरांजासे 4टासिम आं उन्दुनो मोना सोरांखाबाय 4टाबालाय सोरांजासे आं उन्दुनो मोना आं सानो आं सासे बिमा जानानै खाथिनि मानसिफोरखौ आं मानो गाबज्रिबावनो दिनै जिसुआ माबा मोनसे निराकाल होगोन जोंहानाव बे फिसानि सायाव बे गोसो सोलायथारगोन नंथारगौ होननानै आंहा मुलियानो आंना दंखायोब्ला होननानै आं बे खालि बे बिटिसि मोखां जानानै बे गथ'जों बिसिनायाव गाखोनानै बाबा नों बे बिबारखौ जा आरो बे आसिस थावआवहाय जेब्ला आं केथरिननिफ्राय लाबोनाय आसिस थाव दङ बे आसिस थावआव आङो बिबारखौ हाखौ लगायनानै जाहोयोबो ओमफ्राय हाखौ बिबारखौ आसिस थाव लगायनानै फुनख्लाय होयो आं
आखाइ मोननैथिंबो बेनेडिक्ट रजालिखौ गानहोयो आं गानहोना आं आथिं रजालि बिनथि खालामबाय थाबा बे फिसाया दल' उन्दुलाङो आरो बिदिबाल' उन्दुखायो आरो ओरैनोथ' उन्दुथारखाया ओमफ्राय दा मोजाङावनो मोजां नंबाय आङो आदैनाव लाबोनो आं आदैखौ कन्टेक्ट खालामबाय आदैया बे समाव सराइबिलावहाय रिट्रिटनि थाखाय थांगासिनो दङ आं आदैखौ बे समाव लोगो मोनासै अब्लाबो आदैया बे फिसानि थाखाय बिनानै होदों दिनैबो आङो लेंदोंमोन माने जिसुखौनो गियो गिर्जायाव हाबबाबो जिसुखौनो नायनो गियो खालि दे बाबा जिसु होन जिसुनि मुङै होनबा आं गियो खालि गियो आरो जिसुखौनो गियो क्रुसखौनो गियो नायनो अब्लाबो बिनि खर'सायाव क्रुसखौ दोननानै बाइबेलखौ गान्दु सिङाव दोननानै आरो आइ मारियाखौबो बि जिसुजोंनो लोगोसे दोननानै आं बाइबेल लानानैहाय बिनि बिखायाव होनानै आङो ओरैबायदि आं रंजालि खालामनो बे गथ'खौ माने होखानो हादों आरो ओमफ्राय बिनि उनावहाय आं हस्पिटालाव लाबोबाय हस्पिटालाव लाबोनायावबो बे जन्दिसखौनो मोन्दों दा जन्दिसबो गैथ'ला जेबो गैला थाबायनोबो हाबाय मोजां जाबाय दा मालाबा आथिङा एसे थाबायबा एसे फिख्रब फिख्रब जानो नागिरो दा बेफोरखौ आङो थावफोरजों फुनख्लाय होयो बेनो आरो आंनि टेस्टिमनिया